जों मिथिया दा बाथ्राया मा जादों जेब्ला आं फैयो फैनानै सिगांनि मानसिफोरा खालि गोजामोन सिगाङा नङा होमबा ओमफ्राय गले गले खावलायनायनि उनावसो सानैसोआ फैबाय नङा जोङो मानो अरायबो उनाव जिरायनो लुबैयो सोंथिया दिनै जों बेहाय फैदों नालाय सोंथिबो खालामनो सोलोङो नङा होमबा सोंथिया गिबियावनो दस्राखौ नङा गावखौ खालामनो एथ' मोजां मोजां मानसि दङ सिगाङाव नङा उनाथ' प्लास्टिकनि गोजा बेथ' बिराद मोजां बेहाय मानो जिरायफैनो लुबैयासै बेनि उनावबो बे प्लास्टिकनि मानसिफोरा मानो खालि दङमोन गले गले खावलायबाय थेवबो मानो 10 बारसो खावलायनायनि उनावसो दा एसे माबाबाय नङा होमबा फिलाप जाबाय मानो जों मानो अरायबो उनाव थानो लुबैयो सानदों मालाबा सानदों सोरबा सानाखै आवाज मानो गैया जों मानो माब्लाबाबो आवाज दैखाङा गिबियावनो सोंबाय जों मानो अरायबो उनाव थानो लुबैयो दाना आं सोंबाय गले गले रावनिबो आवाज गैया जों मानो आवाज दैखाङा दङ दे होमबालाय आवाज दैखां सोंदो ओइ माइक्र'फन होनो माइक्र'फन गैया नांलाया मानोना जोंनिफ्राय सोरबा गोरों सुबुंफोरा फैगोन नामा साननाय फैदों बेवहाय आच्छा बेथ' थिग दङ नाथाय बैबो खालिमोन प्लास्टिकनाबो जेबो नङा आवाज दङ नालाय जों सावरायगोन हा दसे आं बारा सम लाया बिराद खम टाइम जों सावरायगोन सावरायनाया मा टिपिकेलि जोङो आङो आंनि सिनायथिया आंहाबो सिनायथिखौ लानानै गोनो जाबाय थायो मालाबा इउटिउबार होनो मालाबा ससियेल एक्टिभिस्ट होनो मालाबा ससियेल वार्कार होनो आरो एखनबा सोरबा सोरबा गान आवला होनना मिनिलाबायो आंखौ दा गान आवला जानायनिबो मोनसे स्ट'रि दङ मा स्ट'रिमोन आङो जेब्ला मेल मिटिं बिराद खोनासङो आरो उन्दैनिफ्रायनो आङो क्लास 6 फोरनिफ्रायनो जेरावखि मिटिं जाया थाङो एबसुनि जोंनि दा जों तामुलपुरनि तामुलपुर आन्चलिक एबसुनि जेसेबां कनफारेन्स जायो आं थांफायो आरो क्लास 7, 8 निफ्रायनो आंहा क्लास 6 निफ्रायनो फरायनायाव जादों एबसु कनफारेन्सआव तामुलपुर आन्चलिकआव आरो थ' बेबादिनो आं जेब्ला नायो मिटिंफोराव थाङो मोनसे समाव बाग्रा जाबाय मानो थाखाय बायो जोंना बर'फोरा जायखिजाया भाषणखौ 1.5 घन्टा गाहाम होनो नागिरो मिथिबाय सोर खोनासंनो लुबैदों लुबैयाखै खुनु गाव खेल लाला दाना गावनि बुंबाय थानोसै थ' बेहायनो आं सानबाय मानो बिदि भाषण होबाय थानो नङा बेनि सोलाय जुदि आङो नाटक बानायो नाटक बानायबाथाय नाटकनि गेजेरजों आं सोंथिबो खालामनो हागोन आंबो बुंनो नागिरनाय बाथ्राफोरखौ बुंनोबो हागोन लोगोसे एन्टारटेनबो खालामनो हागोन आरो बेखायनो आङो बे गान आवला होनाय सिनायथिया बे फिल्डखौ आं सायख'ना लादोंमोन आरो आं बे गिदिर मानसि नङा थेवबो आं गावनि स्ट'रिखौ खोन्थाबाय खाबु मोनदों नालाय दिनै नङा एसे खोन्थाना लानोसै दा सोंथिया आं ओरैनो बुंदोंबाबो जेरावखि थाङा मानो आं बर' गथ'फोरखौ नुयो आरोखि उनाव थानानै मोजां मोनो सिगाङाव मानो फैनो नागिरा बे मोनसे सोंथि बे सोंथिखौ जों दिनै बेनिफ्राय लाना थांनांगौ आरो गले गले सोंनायाव जों आवाज दैखाङाखैना जों आवाज दैखाङा जोंनि मेगन सिगाङाव जाथावै जाथाय जाबाय थाबाबो जोङो आवाज दैखाङा मानो दैखाङा बेबो मोनसे कुइसन आरो आङो दहाय जेला रायलायो बिसोरो सक्रेटिस मोना जास्टिन मोना माने आं खोनानो मोनबाय मा मिडिया हाइलाइट एसे खालामजानो बादों ना बायबा नङा होनबा स्टुडेन्टफोर दङ माखौ बादों माखौ गिदों माखौ गिनांगौ दं नङा नङा जों मा मावदों जों नङा जों मोनसे डिसकासनाव बाहागो लादों आरो बेहाय बाहागो लानायनि ओंथिया बे नङा बेहाय जा सावरायो बेखौनो नोंथांमोना गनायना लाथारनांगोन होननायावबो बाथ्रा गैया नङा सोंथि जालायनो हायो जों सोंलायनो हायो बायदि मैया बाथ्रा सावरायनो हायो जोंनि गेजेराव मा जायो सावरायनाय जाया नङा आरो जोंना मा जाना दङ सावरायनाय सोंखारिनाय आरो रायनाय बेनि डिफारेन्सखौ जों बुजिया जों सानो दा आंखौबो सानो सोरबा सोरबा मैया क'क्राझाराव आङो बयबो मिथिखाबाय आं फोसावदिं मेलाव बाहागो लागासिनो इउपिपिएल हान्जानि इलेक्सनाव आरो मैया आं क'क्राझाराव थांबाय दतमायाव आंखौ बुंबाय नोंखौ मबाइलावसो नुबाय थायो रायबाय थानाय होनना मोनदों आंहा रायबाय थायो जाहैबाय
नाथाय आंथ' मालाबाबो रायाखै आं रावखौबो रायाखै दिनैसिम आङो सावरायदों आङो आरो मालाबा सोंखारिदों रायनाया मा रायनाया सोर रायो मिथिबाय नोंथांमोना आफ्टार अल पलिटिकेल मिटिं नङा होनबा पलिटिकेल मिटिंआ मोनसे रायनाया सोर रायनाया क'क्राझारनि सासे मानसि दङ सासे सेंग्रा दङ क'क्राझाराव इउथ लिडार होनना बुंदों बेखौ सरकाराव थानाय हान्जाया बे रायै मानसि रावबो गैया प्रमिला रानी ब्रह्म होननाय बर'नि सासे दैदेनगिरि दङ बिथांनि पलिटिकेल जेरावखि थाया मानो नाथाय बिथाङा गोलाव समहारियाव बिमुं होबोदों आरो बे एंगेलनिफ्राय जों बिथांखौ मान होयो बिथांखौबो गाराखै बिथाङा ओरैबायदि गाज्रि रावजों एपिजे आब्दुल कालाम सोरगोआरि जोंनि मोनसे समनि प्रेसिडेन्ट बे हादरनि भारत हादरनि बिथांखौबो गाराखै अटल बिहारी वाजपेयीखौ गाराखै नरेन्द्र मोदी बिथांखौबो गाराखै बिथाङानो जाहैबाय प्रहलाद ब्रह्म होननाय सासे मानसि दङ क'क्राझाराव फेसबुक नाय नोंथाङा ससियेल मिडिया अपेन खालामबानो नुगोन मा नोंथाङा बिथांना खामानिया जेबो गैया सोरांनो नांगौ बहाबा थांनांगौ माइखौ लानांगौ मानसिखौ रायनांगौ नाथाय खुनु दिन डिसकास गैया सावरायनाय जिनिस गैया गावनि इनपुट होआ सोर रायो कासम बसुमतारी होननाय सासे मानसि दङ नङा फेसबुक नायनाय लोगो मोनगोन मा रायो मालाबा डिसकास खालामनाय नुदों मालाबा माबा मोनसे बाथ्रा सावरायनाय नुदों बहाबाबो गैया बेखौ होनो रायनाय नाथाय जों रायाखै दिनैसिम रावखौबो जों सावरायदों बे सावरायनायनि बाहागो महरै दिनै आङो बेहाय एसे गसंनो हानाय जादोंबा बे सावरायनायनि बाहागो मोनफ्रोमबो जिनिसाव पजिटिभ नेगेटिभ मोननै पार्ट थायो नोंथाङा आंनि पजिटिभखौ लायोबा मोजां आरो आंनाव नेगेटिभ दं नङा होनबा आं जेरै गस्ला बाटान मारिया आं बयबो सोङो रायलाबायो मानो मारिया मानो माया होनना माखौ दुगा देखायो होननानै आंनावबो जाहोन दङ आं दङ बिदि नङा होनबा आं बे खोथाया बे आंनि गेजेराव दङ आंनि गोसोआव दङ बेजों थांनो नाङा नङा आं मा मावदों जों मा मावदों बेयाव थांनांगोन ना नोंथाङा जुदि आंनि गाज्रिखौनो नागिरबाय थायो अबभियासलि रावबो पारफेक्ट नङा दुनसे धुला हुआ कोई नहीं है बुजिबायना तो जों बेबायदि मोनसे आबहावा दानो नाजागासिनो दा दिनै मोजांबाबो गाज्रिबाबो आंबो थांनाय समफोराव बिराद सोंखारिबोदों सोरखौ सोंखारदों आं एबसुखौ सोंखारदों सोरखौ सोंखारदों आं इउपिपिएलखौ सोंखारदों मानि थाखाय सोंखारदों इउपिपिएलखौ मानोना इउपिपिएलआ सरकाराव दङमोन जोंनि इउपिपिएलखौ सोंखारियाबा सोरखौ सोंखारिनो नङा आंथ' बेरेखा हान्जाखौ सोंखारनो लाब गैया एट दा सेम वे आं दिनै डिपिएफआ सरकार जाबाय बिथांमोननि मावनाय दांनाया गाज्रि जायोबा बिथांमोनखौ सोंखारनो गारनानै आं माथो इउपिपिएलखौ सोंखारनोसै नङा सोरनि आखायाव दं पावारा खामानिखौ सोर मावगोन आरो बे आबहावाखौ बर'फोरनि गेजेराव बांद्राय गैयाब्लाबो बे सावरायनाय आबहावाखौ दाजेननायानो जादों एबसुआ दाजेनदों बेखौ दानो बर' थुनलाइ आफादा बिनि अनगायै दस्राफोरा गैया नङा थ' बिनिफ्रायनो जोङो प्रडाक्ट जों एसे ओंखारबोदों आरो दा बरिं जाबाय नामा सोरबाफोर बरिं जादों जायाखैना दा गोदैद्राय मोनदों आं बांद्राय गोदै बुंनो रोङा बे बिटार ट्रुथखौ जों सावरायगोन आरो दै दा बाथ्राया जादों सावरायनांगौ जों दा बेखौ सावरायदों आं सावरायहांबाय सावरायनानै दा लाइमोनफोर बे थुबुर जाफैदों मानि थाखाय जादों जोंना मा होनो राजखान्थिनि खोथा बुंबाथाय मा बुङो आं राजखान्थि मोजां मोना होनना बुङो आं बेखौ दा रायलाय आं मोजां मोना होनो मानो मोजां मोना 2020आव मा बेराम फैदोंमोन बुहुमाव गिख्रंथाव मामोन कर'नाया मा कर'नाया सन्देरा होनबा बेरामा नङा दा जोङो बै राजखान्थि मोजां मोना होननायाव सन्देरनायसो नों सों जाहोनखौ मानो मोजां मोना होननानै थोरैनो खोन्थानो हाया बे मानो मोजां मोना ओरैनो मोजां मोना बेखौ नों होनबाय नालाय मोजां मोना बेयावबो बुङोब्रा आं मोजां मोना होननानै नाथाय मानो मोजां मोना मा गाज्रि दङ राजखान्थियाव नङा आरो नोंनि भटखौ होनो थाखाय नों राजखान्थि मोजां मोननाय नाङा ना राजखान्थिया मोनसे पार्ट लाइफनि बे जोङो मोननायनि पार्टिया थांजासिम बे थाफागोन जोङो राजखान्थिया नङा बे मोनसे पार्ट स' बेनिफ्राय नों बोरै गोजानाव थानो गोजानाव थाबानो गाबोन बायदि जिनिस जायो जोंहा फुङाव सिखारनायनिफ्राय हराव उन्दुनायसिम राजखान्थि सोलियो नोंथाङा फुङाव सिखारना मा खालामो ब्रास लानोसै नङा ब्रासखौ खयथायाव बायदों टेक्स गैया होनबा बेयाव ब्रासआव टुथपेस्ट बायदों टेक्स गैया होनबा साहा बिलाइ बायदों थ' बोरै नोङो गोजानाव थानो राजखान्थिनिफ्राय बे पार्ट लाइफनि बेखायनो गोजानाव थानो नाङा आं राजखान्थि मोजां मोना होनना बुंनो नाङा
दा आङो मोनबेसे होबाय नामा मोनसे सोंथिया सोंनानै था जों मानो उनाव थानो मोजां मोनो सेकेन्डआ जोंहा मानो आवाज गैया थार्डआ बेनो राजखान्थिखौ जों मानो मोजां मोना बेफोरखौ थांनानै दा उनाव सासे अख्रां होननाय मानसि फैदोंमोन एसे डायलग होबाय मा होदोंमोन होनना दाहाय सानैमोन जाबाय हराव मिथिबाय थ' लाइब्रेरि खिथाब फैदों पलिटिकल खिथाब फैनोसै दा आङो अपेनलि ओंखाराखै पलिटिक्सआव देग्लाय फार्स्ट टाइम ओंखारदों फार्स्ट टाइम जोङो डिबेट खालामदों दाखालि सानैसा सोंदोंमोन देग्लाय मा चेन्ज जादों होननानै देग्लाय चेन्ज बेनो आगोल जोंना बुलाबुसि जायोमोन नङा होनबा दानिया सोदोब रायज्लायदों सावरायदों नङा सावरायनाया मा जादों दाना नाथाय दुखुनांथाव बाथ्राया मोनसेल' बेहाय जोंहा आनपार्लियामेन्टारि सोदोबफोरखौ जों इउज खालामनो हमदों नङा होनबा सोरनिबा बिसिया गोसोमनो सोरबा माबानो नङा बेखौ सावरायनो गोनां बाथ्रा नङा बेथ' बिराद रेसिस्ट जाबाय जों जि समाव मालाया जोंखौ बिदि खालामबाथाय जों दुखु मोनो नाथाय जों मालायखौ खालामो मानो खालामो नङा दिल्लीयाव थांनानै जों जेला गादब जायो जों दुखु मोननोसै नाथाय जोङो जोंनि गेजेरनिनो सोरनिबा बिसिया मा होनो साइकेल टायार बायदि गोसोम बेखौ बुंनांगौ बाथ्रा मानसिनि महर गाबखौ लाना होनबाथ' आंबो गोसोम आंबो ओंखारनांबाय अब्ला गाबोननिफ्राय नङा हनै गोसोम मानसिया फैलायबाय नङा थ' बाथ्राया बे सावरायनांगौ बाथ्राया पलिटिक्सआ सोलिबाय थागोन नाथाय जोङो बिदिनो सावरायलांगोन दस्रा बाथ्राबो दा आइजोफोर दङ बेहाय 50-50 जागोन दा आरो आइजोफोरनि स्ट'रिया आरो आलादा दङ आइजो बर' आइजो जों मोनसे मेथाइ बानायगासिनो दा आइजो बर' आइजो हारिनि सोदोमस्रि उदांस्रि जौगाथायनि गुदि नोंसोर नाथाय मानो थायो अरायबो आन्दो आन्दो मानो थायो दिनै जेनेबा जोंहा आब'मोन दोङो सानैसे जोंनि बेहाय फैदों नङा दा जोङो माब्ला आरो बेबायदि मोनबावगोन मानो सिगांबोआ गायदे हेलेना जोंनि हारिनि नङा बै बड'लेण्ड मुभमेन्ट समावनो गावनि जिउ बावलांबाय हारिनि थाखाय थ' बेबायदि हारियाव जेराव बिरगोस्रि दङ जेराव थेंफाख्रि दङ बेबादि हारिनि आइजोफोरा दिनै मानो सिगांबोआ जों मानो अरायबो आन्दो आन्दो थानो नागिरदों बे मोनसे सोंथि बेखौ आइजोफोरा साननांगौ दा नोंथांमोना साननो नांगौ बेखौ सानाबा जिनिसा चेन्ज जाया दा पलिटिकेल बाथ्राया बेयावनो फैदों आइजोनि खोथा फैलायबाय आं दा आइजोनि बाथ्रा बुंलायनोसै जोंहा बे स्पेसियेलि दा बाहाय गोलैयो माबायाव सिडली चिरां ना कनस्टिटुवेन्सिया सिडली चिराङाव सासे आइजोआ राखिबाय थादों जाहैबाय ओमफ्राय सिडली चिराङाव जोंनि नोंथांमोननि बिजाथि बिथां रन्जित बसुमतारी बिथांखौ सासे आइजोआ रायफैबाय थादों जाहैबाय बेहाय रायफैबाय थानाय आइजोनि मुङा जाहैबाय पद्मिनी ब्रह्म होननाय मिथिबाय नोंथांमोना बिराद रोंखा राखा इंलिसखौ बिराद मोजाङै बुङो असमियाखौ मोजाङै बुङो बर'खौ एसे आलदा सोलो बुंनो नागिरो थेवबो मोजाङानो जायो सानथालि गार' माबा गरखा गासिबो राव रोंजोबगौ आरो बिथाङा फैनानै बिराद केम्पेइन खालामबाय थादों जाहैबाय बेहाय दा जाहोना मा जादों नाय जोंनो आइजो नांगौ सिगाङाव नङा होनबा आइजो गोहो नांगौ जोंनो नाथाय बेहाय पजिटिभ एन्ड नेगेटिभ मोननै पार्ट थायो नङा आइजो गोहो नांगौ होननानै जाय जोंनि थाखाय पजिटिभ नङा बेखौ जों लानो हाया बे पद्मिनी ब्रह्मनि खोथाया मा जाहैबाय आं दिनै एसे सावरायनायदों मोजाङै बिथांनि खोथाया मा जाहैबाय मोजाङै खालामबा बिथांनो हरनांगौ बेखौ भिडिअफोरखौ एसे नुथों आंबो बुंदों होनबा एसे सिन्थागोन आरो मानसिया दा बाथ्राया मा जादों नाय बे पद्मिनी ब्रह्मआ जेब्ला जोंहा दा एमपिआर दङ इउपिपिएल सरकार दादों बै समाव रावबो एसिएस अफिसाराबो 1.5 लाख थाखानि बेथन मोना मिथिगौ नोंथांमोना बिथांनि बेथना 1.5 लाख मोनो बिटिसि सरकार थानाय समाव बिथाङा जा प्रजेक्ट मावो बै समाव बिराद मोजांमोन नङा होनबा इउपिपिएलआ बिराद मोजांमोन बै समाव नङा बै समाव रन्जित बसुमतारी बिराद मोजांमोन प्रमद बर'आ बिराद मोजांमोन जोंहा दा राजिब कुमार नार्जारी दङ बिथांमोना बिराद मोजां बै समाव दिनै सरकार गैया लोगो लोगो गाज्रि जाबाय सोंथिया बेयाव जानांगौ दाना फैलायबाय बेखौ सोंथि खालामनाय लोगो लोगो आं बेयाव फैलायसिगोन नोंहा मानो बिदि जालायखो होननानै दा बाथ्राया मा जादों आंहा जाय सरकाराव गैया बेखौसो दा सापर्ट खालामफैदों आं आरो उल्था
बिसोरहा मालाय थांनाय समफोराव इउपिपिएलजों थाबाय सरकार सोलायबाय बिपिएफ सापर्ट खालामबाय आंनानो उल्था थांनाय समाव इउपिपिएलआ दङमोन सरकाराव अत्याचार सोरखारि बिथांमोनखौ दा नै सरकाराव गैला नालाय आंना बिपिएफखौ एसे जाहो सानलायबाय आरो क्रिटिया दाख्लै मा होनदोंमोन सोरबा बेरेखा हाजोफ्रा मोजां मोनना मा होनदोंमोन बेबायदि काहिनी आं नोंथांमोनखौ बुंदों आं साफा साफा मानसि खोथा बुंनांगोन मानोना बे मेनलि केम्पेइन जागोन नालाय नोंथांमोना गोसो लाखिबानो जाबाय दाना फैना थानाय कास्टम बसुमतारिनि सासे लाइमोन दैदेनगिरि नङा बिथाङाबो फैनानै फैबाय थादों जाहैबाय बेहाय जोंहा बिजाथि बिथांखौ रन्जित बसुमतारि बिथांखौ दा बिथांनि बिबाना मामोन दिनै लाइमोन गोजा नालाय बिटिसि सरकार जानायनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे स्किम फोसावदोंमोन दि जों सरकाराव फैयोबा लाइमोनफोरनो 2 लाखनि अनसुंथाइ होगोन होननानै मोजां बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया नङा सरकारा दाबाय होबायबो नाथाय सोरनो होखो गभर्नमेन्टनि स्किमा गभर्नमेन्ट आरो पार्टि बेनि डिफारेन्स थायो नङा होनबा दिनै बिपिएफआ सरकार दादों होननानै बे बिपिएफल' सरकार नङाथ' मैया इउपिपिएलआ सरकार दादों बे इउपिपिएलल' सरकार नङा सरकारा जों बयनिबो बे बड'लेण्ड हालामनि जेसेबां नोगोरारि दङ बनाफाइड सिटिजेन जेसेबां दङ जों बयनिबो बे स्किमा होमबा जों मानो मिथियासै बेबो मोनसे कुइसन बे स्किमनि नामखौ जों मानो मिथियासै बे स्किमखौ माब्ला फोसावनाय लास्ट डेटआ माब्लामोन फर्मखौ बबाव मोनोमोन अनलाइन प्रसिजारा मामोन क्राइटेरिया मामोन जों मानो मिथियासै नङा मोननाय मोनैया उननि बाथ्रा नाथाय जों मानो नुवासै फर्मखौ बे जाबाय जोंनि कुइसन बे जोंनि मोन्थायखौ सोनानै लांदों आरो बे चिरां डिस्ट्रिक्टआव बे सरकारा आङो रागा जोंनाय जाहोना बेनो सरकार दानाय उनाव डिपार्टमेन्ट थायो नङा होनबा डिपार्टमेन्टआ सामलायो बिथांमोननि सरकारा मा खालामदों 3 मानसिनि बिबान होदों बे स्किमनि थाखाय पार्टिनि मानसिया बोरै सामलायनो बेथ' डिपार्टमेन्टआ सामलायनांगौमोन इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआ सामलायनांगौमोन स्पर्ट्सआ सामलायनांगौमन बायदि मैया हेन्डलुमा सामलायनांगौमोन जायनि डिपार्टमेन्ट नाथाय बिथांमोनहा सोर सामलायखो लिडारफ्रा सामलायबाय ओमफ्राय मा जाखो गावबा गावनि गेजेराव रानजोलायना लाबाय दाना आंनि गामियाव दङ सासे दाख्लै सासे सेंग्रा फैबाय आंनो बुंफैबाय बिना 2 लाख हाबदोंमोन बेनो 30,000 होनानै 1,70,000 बेनिफ्राय लानानै थांबाय बे सेंग्रानिफ्राय ओमफ्राय आंनाव प्रुफ दङ बेखायनो आं चेलेन्ज लागासिनो दा बाथ्राया मा जादों चिरां डिस्ट्रिक्टआव सासे मानसि फैबाय रायगासिनो आं मिथिगौ बिथाङा जाबाय कास्टम बसुमतारि चिरां डिस्ट्रिक्टनि बिबाना कास्टमनियाव दङमोन मिथिबाय चिरां डिस्ट्रिक्टनि जेसेबां लाइमोनफोरनि बे स्किम बेनि बिबाना कास्टमा रायदोंमोन थ' गाबोनो चिरां डिस्ट्रिक्टआव जेरावनो कास्टमा फैयो बेहायनो सोंनांगौ चिरांनि मानसिफोरा दि जों बे स्किमनि फर्मखौ मानो नुवासै सोंनो हागोन ना हाया हाया मानो जों बिदिनो मोजां मोनो मालाय गावबा गाव लाखागोन नङा होनबा जोंहा मोनखाया गावसोरजों गावसोर नङा होनबा सोरनि गावसोर सोर होगोन बेखौलाय बबेनि फान बेलाय जोंनि नङा जोंनि टेक्सनि फैसा नङा सोंथिया बे जोङो बे सोंथिखौ खालामनो सोलोंनो नांगोन इयुथ नालाय नङा इयुथ समाव जेब्ला नेसनेलिज्म माने माहारि मोजां मोननाय माहारियारि बादजों जेला नोंनि थैया गोदौखाङाना बेबायदि लाइमोन बैसोआ बेखार आरो बे आं बुंनाय बाथ्रा नङा बेखौ बे गिदिर मानसिया बुंलांनाय माबा भगत सिंहआ सोरबा बुंनाय बाथ्रा आं रायज्लायनो गोसो गैया बे लाइमोन बैसोआव माहारियारि बादनि थैया गोदौखाङा मा लाइमोन बेलाय नङा जों बिदि सोंनो हाया गाबोनथ' बेस्ट जानाय नङा गाबोन संसार जागोन गिगोन जों नङा होनबा गथ' गथाय दङ बिसि दङ गिगोन जोङो नाथाय बे लाइमोन बैसोआव जों मानो सोंनो हाया जों मानो नुवासै होननानै खोनासंनानै सानहरदों ना बादों बायाखै बाबाबो दसे बरिं खालामदों आरो कुइसना बेनो एकदम सोरबायदि मानसिनाव सोंनांगौ बेखौ मिथिया आरो कुइसना सोरबायदिखौ नों गावनिफ्राय जागायनांगोन सोंनायखौ आरो सोंथिखौ नों गावखौ सोंदो हु एम आइ होननाय खन्थाइ मोनसे दंमोन जोंनाव उन्दै बैसोआव नों गावखौ सोंग्रो नों सोर
बेनि उनाव कुइसना सोरखौ सोंनांगौ फैगोन मिथिबाय नों दा जुदि डाइरेक्ट सोंनो नागिरदों स्किमनि बाथ्रा नोंसोरनि थिरानि थाखाय कास्टमखौ सों मोजाङै बेखौ दायो हर कास्टमनो मिथिबाय फंबाय दा हर आं नाम्बार होगोन नांगौबा मिथिबाय मानो थाखाय ओइ कास्टम भाइ होननांगौ ओइ कास्टम भाइ मानो थाखाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि बे स्किमनि फर्मखौ नुवासै बिबानखौथ' नोंनो होदोंमोन जोंनि मानाव गिदिर हाग्रामा महिला सारा बेखौ दाहाय हरला जागोन बे सोंथिखौ खालाम अरुण'दयनि खोथा ओंखारबाय थागोन बेखौ बिथांमोना माबा दङ सोरबा बिथांमोना बुंदों आं दा लाइमोननि खोथा बुंदों नङा अरुण'दयखौ रायज्लायथों थ' जोङो जेब्ला सोंथि खालामगोन ना रावखौ रायनो नाङा सोंखारि नाङा सोंथि खालामबानो रागा जोंनाय मालाय दा आं दाख्लै खालामबायना आंखौ सासेया बुंलायबाय एवखां बर' इज नाथिं हि इज जास्ट लाइक आ मांकि होनबाय आंखौ हि इज जास्ट लाइक आ मांकि होनबालाय आं मांकि ना मा बेजों मा सोमोन्दो दङ आं जि इस्युखौ बुंदों बेखौ सावराय नङाबा नङा होनना नङा बेनि सायाव आंखौ सोंखारि बेखौ लाना आंखौ केस जुदि प्रब्लेम जादों आं मांकि ना दंकि नङा बेजोंबो खोथा गैयाना नामा थ' जोंना बे जायो सोंथि सोंबानो मानसिफोरा रागा जोङो मानो रागा जोङो थ' आं मिथिया नोंथांमोनखौ आं एसे बे लाइमोन बैसोनि थैखौ गोदौखां होनो नाजागोन नोंथांमोना गोदौखांना थाङा आं मिथिया नाथाय आंनि बाथ्राया बेनो जों बे जिनिसखौ खालामनो नाजागोन आरो फैबाय थानाय समफोराव बे नाजानाया थाबाय थागोन जा जों सिगाङाव बेबादि जागोन जों बेखौ सुथि थानाय नङा आरो बेखौ सोंनाया कन्टिनिउ जागोन नोंथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनि महरै बे बाथ्राखौ सों आङो बारा बाथ्रा बुंनो नागिरै जोबनायाव आङो दिनै सोरबा सोंनो आंखौ दाख्लैबो सानैसो रिपर्टारा मेसेज हरलाबायदों रन्जित बसुमतारीखौलाय माथो सापर्ट खालामदों होनना बेथ' मानसिया बिदि ओरै आरो बिसोर माने सुखुवा जाहैबाय आं होनदों मानि थाखाय सुखुवा मानि थाखाय मोजां मोना बिनि महरखौ मोजां मोना माखौ मोजां मोना नङा आंहा बिनि महर सहरजों लोब्बा गैया आंनो मोनसे भइस नांगौ मा भइस नांगौ आं दिनै बिथांमोननो जों दङ मानसिखौ सिगाङाव बाख्नायनो गाज्रि नाथाय आं मा बाथ्रा बुंदों UPPL जों मा सोमोन्दो आं मिथिया नाथाय आं मोनसे बाथ्रा मिथिगौ UPPL जायफ्रा दादों उल्थाव गोरा ब्रह्म बिथां रनगोरा नार्जारी बिथां बिथां राजवन्त बसुमतारी बिथां दङ राजु कुमार नार्जारीमोन दङ लरेन्स इस्लारिमोन दङ बिथांमोना गावसोर दानाय दोलोखौ गारनानै थाङाखै दसे हान्जाखौ गारना थाङाखै उल्थाव गोरा ब्रह्मआ माब्लाबानो BJPआव हाबनानै मिथिं जाबाय थाङाखै रनगोरा नार्जारीबो हायो थाङाखै बिथाङाबो हायो गाबोनो थांनाय नङा रन्जित बसुमतारीआबो गाबोन चान्स लाहैनो हायोमोन थाङाखै जोंनो मोनसे भइस नांगौ मा भइस स्टिडि दमदार नङा उल्थां फाल्थां जाब्ला दुनिया खोथा गैया बेहाय थाबाय थागोन जोंनो बिदि मोनसे नांगौ जों जुदि बेहाय सोरबा भस मासुर सासे दङ नोंथांमोनाव नङा होमबा भस मासुरखौ मिथिगौ मिथिया मिथिगौ दा मिथिया भस मासुरा जाबाय सासे भस मासुरनि माबा दङमोन दानोम बे बिराद तपस्या खालामबाय दाना महादेव भगबान सान हर तपस्या खालाम दाना महादेवा सानसेखालि सानबाय हाब बे आंखौ मानो बिदि तपस्या खालामबाय थागोन बुजानोसैलाय आं होननानै फैबाय दाना फैबाय दे बुंदो नों आंखौ मानो फुजा खालामबाय थादों मा नांगौ होननांबाय बे दाना बुंबाय बिराद खुसि जानानै महादेव आङो ओरैबायदि मोनसे गोहो हो जाय गोहोआनो सोरनिबा खर' आं दाङोबा बे मानसिया खामायलांना होनांबाय महादेवाथ' दिलदार मानसि ना ट्राइबेलबो होनना बुङो सोरबा भगबाना दा बे थथास्थ' होनना बुंबाय माने जाथोंसै होनना बुंबाय बिदिनो दाना बे मा खालामखो सोरनाव फोरमायनाय बे दा नंगौना नङा दाना बे महादेवखौ होसोबाय खर' दांनो मिथिबाय महादेवा सोरगो नोंनो मर्तना मा होनो खारसिं हागौ हालाबे दांनो होसोबाय बे जोङोना होननानै बे भस्मासुरा जाबाय नोंथांमोनना बेहाय फैनानै फोसावहैगासिनो दङ आंनिनो बिदा आदा लिङो आङो डक्टर सांग्रां ब्रह्म मिथिबाय जायफोर दैदेनगिरिया बिथांखौ दिनै बेसिम लाबोबाय दा बिथाङा गावनि मोननैसो खुद्रिनायनि थाखाय बिथांमोनखौनो फोजोबस्रांनो थाखाय अयथासार होसोगासिनो दाना खर' दाङो भस्मासुर नङा होमबा बे नङा पार्टि मोनसेयाव जेला फैयो नोंथांमोनाबो गोसोआव लाखि मालाबा बहाबा जइन जायोबा स्थिति जानो नांगौ नोंथाङा टिकेट मोनासै थिग दङ नोंथाङा मोनथारनांगौ होनना खोथा गैया
नोंथाङा जुदि टिकेटबो नांगौ, नोंथाङा जुदि थिकादारबो जानो नागिरदों, नोंथाङा जुदि पिएबो जानो नागिरदों, ओएसडिबो जानो नागिरदों, फुटबल एसोसिएशननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिबो जानो नागिरदों, सासे मानसिनो बबेखौ होनो नङा? थ' बे जाबाय जोंनि ग्रिड। बे ग्रिडखौ जोङो मानसि महरैबो एसे कन्ट्रल खालामनो हानांगोन आरो एसे गियाना बारा जाबाय नामा? गियान बानि जायाखैना? जादों जानो हानाय जेबो नंला। दा आं गोलाव खालामला, बाथ्राफ्रा बिदिनो पलिटिकेल मिटिं मेनलि जों डिसकास खालामदों पलिटिकेल बाथ्रा। जोंनि मोनथाया दस्रानो थांनो नाङाथों। 15टा जोंनाव सिट दङ दा बड'लेण्डआव एमएलएनि। बे 15टाया जोंनि आखायाव थाथों। जों जुदि जोंनि जायगायाव जोंनि मानसिया मोना, जों दस्रायाव मोनगोन जागोन। जों नगाव मोनहैगोन नामा? नगावबोथ' बर' दङ सानसे, बहा दङ आरो गलाघाटफोरावबो दङ। जों मोनहैगोन नामा? मोनैनि थाखायथ' जोंहा कास्टम बसुमतारिया फैबाय बड'लेण्डआव, गलाघाटआव मोना होनना मिथिबाय नालाय। थ' बेबो इसु। थ' आं लाइमोननि इसु बुंबाय आरो बायदि जायफोर दैदेनगिरि सोरखौ फोथायनांगौ सोरखौ फोथायनाङा आं बुंबाय। दैदेनगिरिया बेनो, आं रन्जित बसुमतारिनि जानानै जा एसे हायो केम्पेइन खालामनानै फैनायनि जाहोना बेनो, मानोना आं बिथांनाव मोनसे स्टिडि मोनसे दिदोमथि नुदों। बिथाङा मोनसे भइस दङ, जाय भइसआ रावखौबो गिया नङा। बे मोनसे भइस दङ, सोरबा मोजां मोननाय गाज्रि मोननाय खोथा गैया। बिथाङा भइस लाखिनांगौ नालाय लाखिदों। बे भइसआ सोरबादि जानो नाङा, नाम लानो लुबैबाबो लागासिनो आङो। बे भइसआ सोरनिबादि जानो नाङा, बे भइसआ जानो नाङा जोंनि मानव मेजर चन्द्रन ब्रह्मनि बायदि। मिथिबाय? जेब्ला आखायाव पावार गैया, लोगो ओरै थांनानै पावार जेराव गोमानानै ओरै फैनानै चेन्ज जाबाय थानाय भइसखौ जोंनो नाङा। बे भइसआ जोंनि थाखाय जेबो नङा, जेबो खालामनो हाया। बे जोंनो माबायदि भइस नाङा, जोंनो मानव मेजर खाम्फा बरगयारि बिथांनि बायदि जोंनो भइस नाङा। जाय भइसआ चेन्ज जाबाय थायो बोथोर बायदि। मागोआव आलदा, बैसागुआव आलदा, फागुनाव आलदा नङा। जोंनो बे भइसखौ नाङा। जोंनो मा भइस नांगौ? जोंनो भइस नांगौ जयेन्द्र बसुमतारि बिथांनि बायदि भइस। जोंनो भइस नांगौ उल्खाफोरा ब्रह्म बिथांनि बायदि भइस। जोंनो भइस नांगौ रोंगोरा नार्जारि बिथांनि बायदि भइस। जाय भइसआ दिदोमथि दङ। नङा पलिटिक्स मा नङा। दालांखौ लामाखौ बयबो बानायनो हायो। गाबोन नोंथाङा एमएलए जायोबा नोंथाङाबो बानायनो हागोन, फाइनेन्सि फैगोन एनिबडि। नाथाय जोंनो मोनसे स्टेन्ड नांगौ। बे स्टेन्डआ जाहैबाय जोंनि गांनाय उखैनाय हारिनि समाजनि बाथ्राफोरखौ एसेम्बलियाव लानानै थांनो हानाय। जों बे जिनिसखौ नांगौ। थ' आङो बारा बाथ्रा बुंला, बेखौनो बुंबाय। इलेक्सन फैगासिनो दङ, जोंनि सिगाङाव मोनसे बेलेन्स नांगौ। आं बेलेन्सनि बाथ्राखौ फोजोबनोसै। बेलेन्सआ मा जादों, आं मानि थाखाय ओंखारबोदों? आङो जेब्ला बिपिएफआ सरकार दाबाय बिटिसिआव, उइदिन 1 मान्थ क'क्राझाराव मा नुखो? ल' कलेज दङ। ल' कलेजाव सानसेखालि बेरायनो थांबाथाय अपोजिटआव मा नुखो? अपेन ड्रामा श' होननाय मोनसे पस्टार दङ। दा आंहाथ' गानावना जाहैबाय, ड्रामा खालामगोन। आंहा मोजां मोनबाय, ड्रामा नायनांगौ होननानै सासे लोगोखौ फन खालामबाय। आंनि लोगोआ मा बुंहरदों दाना, बे ड्रामा नङा होननांबाय। माथो होनांबाय? बे दाउ खेला होननांबाय। आंथ' आसरित जाबाय। मानि थाखाय होदों जाहैबाय ड्रामा श' होननानै। ड्रामा श' होनना बुङोबाथाय पुलिस थांला नङा। दाउ खेला नांगौथाय पुलिसा थांगोन, बेखायनो बेखौ ड्रामा श' नांलाय खालामदों। दा बाथ्राया मा जादों? जों जुदि मोनसे मोजां समाज नागिरदों, ससाइटि नागिरदों, जोंनाव दादागिरि गैयि जिनिस नागिरदोंबा जोंनो बेरेखा हान्जानि एमएलए एमपि नांगोन जोंनो नङा। अब्लासो बेलेन्स जागोन। बेलेन्स जायाबा गाबोन सासे मानसिनियाव जेब्ला गोहोआ बारा जागोन ना, अब्ला बे गोहोआ मोजांनि थाखाय नङा, बे गोहोआ गाज्रि जागोन। हिटलार बयबो जायो। आंनि गोरबोखौनो बे रिसिना दङ। गाबोन आंबो जुदि बांद्राय पावार मोनो, आंबो बारा दुगा जागोन। दा जेरै आङो एसे गोलाव बुंबाय, आं लिंदों नालाय नङा, आंहा दुगा जादों दा, आं चान्स मोनदों नालाय आं बुंदों दा। थ' बेखायनो आंनो बांद्राय सम होनो नाङा, रावनोबो होनो नाङा। बे एखे बाथ्रानि थाखायनो नोंथांमोना देग्लाय जेबो साननो नाङा, जेबो गोरोन्थि जानो नाङा। नोंथांमोना बेलेन्स मेइनटेन खालामनो थाखाय, समाजखौ मोनसे बेलेन्सआव लाबोनो थाखाय, मोजां आबहावा लाबोनो थाखाय नोंथांमोना सरकार दाबाय। जोंहा खाफाल गोनां, बड'लेण्डआव मोननै सरकार मोनो जोंहा। आसाम थाबाय, बिटिसि सरकार दङ। बिटिसिआव बिपिएफआ सरकार दाबाय। जों जुदि दा 8 जन एमएलए मोनो, स्ट्रं एमएलए,
अब्लाना जोंहा मा जागोन बेलेन्स जागोन UPPL एमएलए मोनोबा बिथांमोनखौ गिना थागोन नङा गाज्रि खामानि मावनायनि सिगाङाव थ' आं बेखौनो बुंबाय रन्जित बसुमतारी बिथांनि फारसे आंहा मोजां मोननाया बेखायनो बारा जादों आङो फोसावदिंनानै बिथांखौ बुंदोंमोन आदा मोनसे खामानि मावनोसै होननानै मा खामानि होनदों बे सिडली चिरां बियाबनि टप 10 स्टुडेन्ट क्लास 10 नि बिथांमोननो नोंथाङा 2,000यै बोसोरनै स्कलारशिप होनायनि राहा लानांगौ होनना बुंबाय आं दा बियो लोगो बुंबाय क्लास 10 और 12 आं दसे गोनो गोथो जाबाय मोननैखौबो होनोसै होनना बुंबाय बे गावनो बेखौनो दा फोसावखाबाय गाव फोसावदों गावनि फेसबुक पेजाव